Good morning to all. बयनिसिमबो फुंखाम जासिबाय। बे जाहैबाय दिल्लीनि दारखा बडलेण्ड भवन। दा ओरैबायदि अबस्थायाव दङ, थांनाय बोसोरबा प्रमद बर' सरकार जि बिटिसिखौ खुंनाय समनि गेजेराव बोसोरबानि सिगां नैबे दारखायाव थानाय बडलेण्ड भवना ओरैबायदि मोजांमोन, थानो थाखाय बयनिबो थाखाय साबना हामनामोन। नाथाय जेब्ला प्रमद बर'नि बिटिआर गभर्नमेन्ट जायखौ बिसोरो बुंनानै लायोमोन, बिथांमोननि दिनावहाय नोंथांमोना नायनो हागोन, नोरैहाय आगदाथिङै बडलेण्ड भवननि अबस्थाया नायदो। बिथांमोना गेजेराव हयथ' रिपेयार खालामनो नागिरदोंमोन, बेदलाबदोंमोन। साफा खोलाथिङै आगदाथिं वालखौ देख्लाजोबनानै रिपेयार खालामनो लादोंमोन जानांगौ आरो रिपेयार खालामदोंमोन। नाथाय मोखांथिंजाय माखासेखौ प्लास्टार होनानै खोलाथिङै साफा देख्लाजोबनानै गाजि गुजि माने रग' फुरनाय मानसिनि मोदोमाव स्किन डिजिज जानाय बादि खालामजोब्बाय। ओरैबायदि अबस्था। बेनो जाहैबाय प्रमद बर'नि गोजोन आरो जौगाथायनि खामानि मावनाय। नोंथांमोना नायफै, नोंथांमोना फोथाया जानो हागौ, सम मोनोब्ला नोंथांमोना दिल्लीयाव फैयोब्ला नोंथांमोना नायफैब्ला दुखु मोनगोन। नैबेबादि अबस्था, बेबादि खालामदों। नाथाय बेखौनो प्रमद बर'नि सरकाराव थानाय EMMCLA एबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जोबोद गोदथिंनानै लायो जे प्रमद बर'आ बिराद मोजां खामानि मावदों होननानै। नुबायना रायजोफोर, बे अबस्थाया मा अबस्था खालामखो दारखाखौ। सिङावनि अबस्थाबो गैला, स्टाफआ ना बेथन, ना जानाय लोंनाय, ना थांनाय, ओरैबायदि अबस्था खालामबाय। दा जेरैथिंबो बायहं सिहं खालामजोब्बाय। आरो बिथांमोना बुङोमोन जाहैदों, बे हाग्रामा महिलारिनि लुनायखौलाय जोंलाय मानो फोसाबनो, बेथ' जों लुनाय नङाना होनो जाहैदों। बेफोरखि मोनसे राव, बेखि मोनसे अननाय, बेखि मोनसे जौगानायनि सिन्थाधारा। ओरैबादि अबस्था खालामबाय, ओरै दै थाजोबो, ओरै लिकेज खालामबाय, ओरैजाय नैबे अबस्था नै। दा बेबादि गाहायाव नायफैदो, नै बोख्लायजोबनाय सिङावनि गद्रेज गासिबो बायदि मैया मुवा, गासिबो नैबे सफा सियार गासिबो एखेबारे नैबे जिरायग्रा VIP गासिबो ओरैबायदि अबस्था जाबाय, खालामबाय आरो बुंनानै फोजोबनो हाया। बेबादि धंस खालामदों। जेरै आङो मोनसे समावहाय सिलिगुरियाव थानाय बडलेण्ड गेस्ट हाउसखौ जिबादि अबस्था खालामदों, जायनि थाखाय दानि हाग्रामा महिलारि गभर्नमेन्टआ फैनाय लोगो लोगो बेखौ फोसाबनानै साबना हाबना खालामफिननांनो गोनां जाबाय। आरो नैबे दिल्लीनि जि दारखानि जिथु बडलेण्ड भवन, बिनि अबस्थाया नायदो। जेरैबो दाखोर दालामोन, दा एसे फोसाबबाय। आरो खोनानो मोन्दों, दानि जोंनि BPFनि हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्टआ बेखौ फोसाबजोबनायनि लाहार फाहार खालामबाय। ओरैबायदि अबस्था नै रायजोफोर, ओरैबायदि देफायजोबदों, देख्ला दुख्ला खालामनानै हयथ' बिनि बिल थिल गासिबो थिखादारा एबा प्रमद बर' गभर्नमेन्टआ, प्रमद बर'आ बिनि फैसाफोरखौ गासिबो माने अजथा बिथांमोना हयथ' बाहायजोब्बाय। दा बेफोरनो फोरमान। ओंखायनोबा नोंथांमोना बिनि अबस्थाखौ नायफैनो हागोन। दा आं बहायनो दंफैयो। मैया 22 तारिख मार्चनि सानदेखालि आं फैदोंमोन। दिनै आङो फुङाव ब्रेकफास्ट जानो बावनो थानानै ब्रेकफास्ट जानो ओंखारनायनि उनाव नुबाय आङो, दुखुनांथाव आरो सोंनानै मोनबाय, बे थांनाय गभर्नमेन्टआव प्रमद बर'नि बेबादि खारबार। बेफोर जाबाय जोबोद दुखुनांथाव आरो सोंखारिथाव। बेनो प्रमद बर'नि गोजोन बे बिटिआर गभर्नमेन्ट खुंथाय खुंलांनाय। बेखौनो रायजो राजाफ्रा दिनै नुवाखैमोन आरो मिथियाखैमोन। बेखिनिखौनो आङो दिनै फोसावबाय। जेरै कैलाश कल'नियाव थानाय हस्पिटाल अबस्थायानो गैला, बावबो थांनानै नुबाय। आरो बहायथ' लुजेननाय जोंनि हाग्रामा महिलारिनि फटकखौनो बोखारनानै गुबुन गुबुननि फटक आरो प्रमद बर'आ गावनि फटकखौ आलायनानै दोननाय। बे अननाय जादों।
निन्दा होथाव सोंखारिथाव जाय मानसिया कैलाश कल'नि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ हाग्रामा महिलारिया गायसनदों बिनि फट'खौनो बोखारनानै होनाया बियो जाबाय लज्जा नांथाव आरो लाजिथाव आरो सोंखारिथाव मुगैथाव बेफोरबादि निकृष्ट माने गियाननि बे आखुथाय बेखौ सोर सोंखारियाबालानो थानो बेखायनो आं रायजोफोरनो बेखौ फोरमायबाय आरो दाखालि बावैसो आङो केलकातानि जिहेतु राजारहाट जिहेतु जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउस बेबो ओरैबायदि अबस्था जाबाय स्टाफआ ना बेथन ना जानाय लोंनाय ना मोजां ना जिरायनाय ना मानसि थानायनि बेबस्था माने जेबो अबस्थानो गैला बेबादि जानानै दंजोबो नोंथांमोना नंखाय नंब्ला कलकातायाव फैयोब्ला राजारहाटआव थांनो हागोन एफा गिदिर हाग्रामा महिलारिनि सरखारनि दिनाव 12 थाला गोजौ बिल्डिं लुबाय दा बेखौबो माने ओरैबादि लेथ्रा खालामबाय अबस्था गैला नै रायजोफोर नायनो हागोन नैबे आरो बेनिफ्राय नैबे बड'फा जिहेतु स्टेचु दङमोन बेखौ बोखारनायाथ' आरो अननायसिनबाव नैबे बड'फा स्टेचु दङमोन नै बहाय दारखानि बड'लेण्ड भबननि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेचुनि नैबे खुन्थिया दा स्टेचुखौ बोखारनानै बबाव दोनखो बिनि थं गैया बेनिखाय देरसिन आरो अननाय आरो निस्थुर खामानि नुनो मोना अबस्थाया ओरैबायदि जाबाय दा बेबादि देफाय दिसि खालामनानै बिथांमोना फोसाबनाय नामाव रिपेयारनि नामाव बिथांमोना थाखा फैसा बख'नानै जालांजोब्बाय दा बेखौ नोंथांमोना नंखाय नङाब्ला नायफैनो हागोन नंखाय नङाबा नोंथांमोना बहाय फैनानै नङैखौ बुंनायनि सायाव नोंथांमोना सोंखारिनो एबा बिनि फिननायखौ होनो हागोन नैबेनो जाहैबाय बड'फानि स्टेचुमोन बेखौ गैला बोखारनानै गाहरो बेबादि अबस्था बेखौनो दिनै आङो नुनानै गोसो गोरबो खामग्लिनानै आङो दिल्ली दारखानिफ्राय दिनै 23 तारिख फुं समाव 23 तारिख मार्च 2026 फुं समाव आङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे मिथिहोनाय जाबाय गोरोन्थि जाब्ला आंखौ निमाहा होनांगोन आरो आङो थार जाथाय आरो आङो जायगायावनो थानानै दिनै नैबे फुं समाव नोंथांमोननो नैबे नुथायफोरखौ फोसावबाय बिनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गंलायै गनायथि एबा अनसायनाय मोनगोन होननानै आङो बेखिनियाव बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों खुलुम